नै मालाय बिदाया बिनानावनो गिफ्ट लानानै फैदों मा गिफ्ट नायदो मा गिफ्ट लाबोदोंथाय ओरैबायदि साजायनानै लानानै फैदों नै मा दङ आंखौबो नायहोलायबावा खिथानानैल' न'आव बिनानावखौसो नायहोग्रोयोनो मालाय बिदानि गिफ्ट न' बायदि मा जिनिसथाय मा दङ आंबो नायनो लुगैनाया हामथारला देखायदो माबा नायनो लुगैबाय आङो नायनो लुगैथारबाय आंबो माबा फै बख' फै देलायखो ना माखोथाय आं हाला गिफ्ट मोननायनि बिदानो नै बेखौ लाबोबाय ओमफ्राय गाहा नै दाखालिनि गहरि फुरानाखौ पेकिं खालामनानै गाननाया गानाखै ओंखायनो नों गुमाया दसेल' गानदोंमोन ना ओमफ्राय नै बिदानो गाहा बेखौ मालाबानो रिपेकिं होनानै पेकिं खालामबाय दे मा दङ दादाना नायद' केक बायदि जाबायनो नायदो दे केक ना माबि बैथिं थां बैथिं थां बैथिं थां दे केक लाबोदों ना नायनागलावदे मा लाबोदों नायद' आयो मा जिनिसथाय आं मिथिया आंबो खिन्थाथाराखै मा लाबोदों दे मा जिनिस आया फान्दा बावसो फान्दा मोजां मोनो नालाय नुबाय बिदाया माबायदि फान्दा लानानै फैदों माला गानलायलायनाय बोरो माबायदि जाखो बेनो 1200 लादों 1200 ना बेसेबां होनदों 1200नि लानानै फैदोंनो 1200नि आयौ लाइटबो जोङो माथो माथो लाइटबो जोङो खुश है इशु इधर देखो कैसे लगा लादो लादो बिदाया हनै रिपेकिं नो बिदाना नै बिदायाबो नायद' माबि गरिया माबायदि बिगैया हनै रिपेकिं गाननाय नायनाय नोंनाबो गावनो गाननानै आंनो हरदों नोंना माबायदि मोनखो दादानि गिफ्टखौ हा दे माबायदि मोनदों लेकिन इससे ज़्यादा हमको ये पढ़ना पसंद है अंदर क्या है मेरा सर खोल देना दे कान हरदो दे सस्ते राखिनि बदल राखि बायदि मोनलायलायबायलाय आरो नोंहा नै बेटारियानो जोबहोगोनसोलाय माथो चार्जर है ए चार्जारनिलाय बावसो ए गोजाबो जायो फान्दाया जाबाय बोरो गरिया मोजां नुबाय नामा रिपेकिंना समायबाय ओइथिं था एसे खाथियाव बाबा बिबा मोजांथ' बिबा मैं इसको ये इसके साथ ही पढ़ाई करूंगी अब गिफ्ट मालाय बिनानाव लाबोदों नै फान्दा बिराद पसन्द नालाय बियो फान्दाल' नांगौनो ओंखायनो लानानै फैबाय 1200नि अनलाइन बिहरनानै लानानै फैदोंनो इसका डुप्लीकेट भी दिखाने को बात फुयो बोरो बात फुयो ए नै लाइटबो जोङो लाइटआ चेन्ज जायो आरो ए बुबानो चेन्ज जायो मोननैल' ना आलदा जोंबावो ए पिंकबो अच्छा हारसिंनो बिदि जाबाय थागोन आच्छा मोजांथ' मालाय फान्दा मोनबायहाय माया ये भी भैया ने दिया ये भी भैया ने दिया आर बेबो बेहा आवगोलनि बार्थडेआव होखानायमोन और रक्षाबंधन का वो जब हम लोग गुवाहाटी में है तब भी दिया था वो ड्राइंग करके बिदाया होबाय थायो नै फान्दा गिदिर होबाय दा एबार लाइटनि होथारलायबाय बार्थडेनि गिफ्ट बेनो जाबाय एबारना बार्थडेनि गिफ्टआ होखाबाय हेल' सनाफोर गुड आफ्टारनुन नै ओंखाम जाखांलायबाय सनाफोर दा ओंखाम जाखांनानै ओरैनो जिरायनानै दङ नोंथांमोनहाथ' मिथिखाबायना मा सोलिगासिनो दङ दा बेयावनो जोंहाबो एसे नांफानानै दङ सनाफोर दा माने जोंखौ एसे गोजान जायगायावसो थाफैनानै दङ जेराव दङ बेयाव गैया आरोखि दा ओरैनोथ' खिन्थालाबायथावाबो अब्लाबो एसे शेयार खालामसै सनाफोर ओरैनो जायगाफोरखौथ' शेयार खालामनो मोना जाहैबाय
जोंबो मैयानो मोनायाव माने फैनांदों आरोखि बे जायगायाव हरजों हरनो हरनि 9:30 गाखोनानै बिदिनो 10:30 फैबाय एसे गोजान जायो नालाय बेयाव दोनफैबाय आरो जोंखौ दा ओरैनो थानोलाय बेयाव जेबो उसुबिदा गैया रुम हिरि मोनखाजोबदों जानायनि लोंनायनिलाय जेबो टेनसन गैया आरोखि फुंनि जानायखौ फुङाव मोनजायो सानसुनि जानायखौ सानसुआव मोनजायो मोनानिखौ मोनायाव मोनजायो बेफोरबायदि आरो अब्लाबो मोनसे टेनसन थाबाय आरो हासबेन्डआथ' बैयाव थाबोनांबायना गोसोखौ एसे बोरैबा मोनदों बिस्रासो उन्दुनाय गैया मानाय गैया जोंहाथ' जों मोनसे उन्दुनो मानो जायगा मोनबाय माबाय अब्लाबो टेनसना खारला आरो ओमफ्राय मैयाथ' जा खाबदाब माने फैबाय जोङो माने आं 7:30 वाकिंनिफ्राय फैबाय थानाय समाव माने खोन्थाबाय आरोखि बयनोबो खोन्थागासिनो दं आरो थागथि लोगो मोनबाय मेडाम एसे माबा जाग्रा लोंग्रा सोनानै बेगाव पेक खालामनानै लायखादो ओमफ्राय दा खबर मोनगोन होननानै बुंबाय दाना आंहा ओंखाम ओंख्रियानो सङाखै दाना जि खाबदाब थानानै ओंखाम ओंख्रि संहैबाय आङो ओंखाम ओंख्रि संनानै फिसाफोरनो एसे जाहोबाय आंबो एसे जाबाय जाबाबो हाबला ओंखामा ना फिसाफोर जाखो ना आं जाखो खबनै खबथाम जानानै ओरैनो गारजोब्बाय दाना मा सोगोन मा सोआ अबाय लांमारगोन अबाव मागोन बेखौबो जेबो फात्ता मोनला जों सानबाय ओरैनो बेयावनो ओरैनो प्रेक्टिस बेफोरबायदि माबा मोनसे जायोबा माबायदि थानांगौ माबायदि मानांगौ बेखौसो खोन्थागोन खोमा ओरैनो प्रेक्टिस बायदि बिदि सानबाय आरो जोङो बेबायदि गोजानाव लानानै फैगोन बेखौ मालाबाबो सानाखैमोन ओमफ्राय अब्लाबो ओमफ्राय मिस्टाराबो जों होनबाय नोंगौ मैया एसे गांसे गांनै जि लादो ओमफ्राय फैसा ला होननानै बुंबाय फैसा एसे ला होनबाय ओमफ्राय फैसा एसे लाबाय जि गांसे सोनानै लाबाय गरम बोथोर नालाय ओरैनो गांसे गाननो आन्थानि गाननायखौनो लानानै फैबाय जोङो गैया ना ब्रास लाबोखो ना मा खानजं लाबोखो ना क्रिम लाबोखो ओरैनो फैबाय जाला बुद्रुनो दाना फुङाव ब्रास गोजानाव लानानै फैबायना दाना फुङावथ' ब्रास खालामनोबो मोनला जेबो गैला ओमफ्राय दा नोंगौ मैया हरफाजोब्बाय आरोखि गारि फैदोंमोन नालाय जारला ओरैनो फिसाफोरनो जाग्रा लोंग्रा लानानै फैबाय दै बथल लानानै फैबाय एसे लेमकिन हिरि बिस्कुट हिरि लालाबायनानै फैबाय ओमफ्राय न' खाथिनिजों जोंनिजों ज' मोनसे रुमावनो थादोंमोन आरो जोङो माने थानोथ' जेबो उसुबिदा गैया रुमफ्राबो मेरला आरोखि बिदिनो सासेजों सानैजों अबेबा रुम फिसायाव न'खरसेयै थानो हायो रुम एसे माबायाव सानै न'खरनै फेमिलि थानो हायो अबेबा हलबो दङ बेबायदि आरो ओमफ्राय थाबाय जोंहा न'खरनैजों थादोंमोन जोंनि न' खाथिनि आंजों मालाय बिसोराबो लकेल नालाय थांबाय दा जोंल'सै मालाय लकेलफ्रा थांजोब्बायानोसै गैला होनजायो ओमफ्राय जों गोजानफोरनिया उफाय गैयाना बेयाव थानांगौ जायो थाथ'नानै दङ दा जोङो मालासिम थानाङो नायनोसै जानाय लोंनाय जेबो उसुबिदा गैया फुङावबो मोनजायो सानसुनिखौ जाखांलायबाय नै दहाय फुंनिखौ जाबाय फुङाव साहा मोनलोङो आरो 8टायाव ब्रेकफास्ट मोनजायो आरो नै दा दपेरनि जाखांलायबाय आरो दा मोनायाव मोनजालायगोन बिदि आरोखि आरो बेलासियाव साहा मोनलोंगोन बेबायदि जेबो जानायनिलाय टेनसन गैया थानायफ्रालाय जेबो माबा गैया अब्लाबो एसे गोसोखौ गिनाय मोनो आरोखि माथो बुंबावनो जाथारबायबा मालाय बिदिनो ओइ मा खालामबाय जाखो बिथाङा जल्दि बन्द' खालाम थांनालाय थां खारखावबाय उन्दैयानो बिराद उन्दैफ्रा माबा खुसि मोनलाजोब्बायहाय जोंना बयबो उन्दैफ्रानो दा बायदियाव बेनिफ्राय बैयाव थांनांगौ दंबाबो रावबो मोननाय नङा उन्दैफ्रानो नागिरबायनानै बिमायासो मा जिहय जागोन ओरैबायदि गिदिर जायगा ओमफ्रायसो मानसिफोरखौनो मोननो नागिरखाया गोजौआव खारलांलाय गाहायाव खारख्लांलाय हाबाब उन्दैफोरनि गेलेनायहाय थैगोनसो ओरैबायदि मोजांसो मोनथारबाय बिसोरो उन्दैफ्रा जेबो बुजिखाया उन्दैफ्रा हाबाब ओरै खारदिंलाय सान्दुं गोसायावनो फुंनिफ्रायनो सोरांनायनिफ्रायनो जोंनाथ' नैबे मावजिया नायनायनि बियो थाखाया नायजाखाया खानाय खाना मा खाना खानजं गैयामोन दहाय ओमफ्राय नै दा दुगैनानै खानदो होनबाय आङो ना ओंखाम जानायावनो बिमामोनजों थायो ना मायो आङो फिसाला गैयाबा हारसिङै जाम्बि जासिगौमोन बेखौ नागिरबायनांगौ ना मामोन कंगी है नहीं बोल रहे हो कंगी लाया हौवानि डाबल सोलायलांबाय बियो कंगी का है दङमोन नागिर बावनो दङमोन ओंखाम जानो लेंबाबो र' होनसै गैला थांला ना ओंखामजों जों जाफायो ना साहा लोंनायाव लोंफायो ना ब्रेकफास्ट जानायाव जाफायो जाखांलायबाय थांसां होननानै फैसै गैला मोना उन्दैफोरनि माबा मा बुंबावगोन ओरैनो क्लासाबो अनलाइनसो जाबायमोन बेयाव अनलाइन बाहा क्लास बाहा मा लेखायाबो लाबोआखै गांसेबो बै लेखा लेखि लानो टाइम मोनो
अबाव लेखा लिरनो टाइम मोननो आरो अनलाइनखौबो लानानै सोरबा सोंहरबा बेखौबो खिथानो मोना मानो मोना सोरबा ब्र' खिथाहरब्लाबानो रावबो लाखायासै अनलाइनखौबो स्कुलखौबो बन्द' खालामबानो जायो सानबाय आङो स्कुलखौ बन्द' खालामाखिसै गैयानो सिलेबासखौ जेबो लामाखै आमाव माव लेब लेब खानाय खर' लोबनांगौमोन दिनै एसे खर' लोबस्रोबाय आङो सेम्पु गैया मा गैया साफुन रानना होखादोंमोन बेजोंनो दुगैलाबायबाय आं रिलिफफोर बायदि मोनबाय रिलिफखौनो बुंनांसिगौ जाहैबाय जोंखौ माथो बुंबाव बिदिबा एसेनोसै सनाफोर माथो बुंबावनो माथो खिन्थाबावनो ओरैनो एसे शेयार खालामबाय आं नोंथांमोननोबो आंनि कन्डिसनखौ बाय बाय सनाफोर